वाटारप्रुफखा नालाय मबाइला ओंखायनो जेबो जाया अखाबाबो आङो भिडिअ बानायदों ओमफ्राय रेनकट गानदों आङो लाजिदों Ama, oi, này, này. Rồi Đây. मा मोनजाखो थाइ मोनजाबाय हो थाइ हट आंनो हट मामा थाइया हट ओइ धनिष्का हट आंनो हट लाबो लाबोलाय थाइया लाबोलाय हट थाइया हट आंनो थाइया लाबो हरद' थाइया हरद' बा गोथाव गोखै थावा मामा रोंथारबाय माथो होनलाय दे होनद' Bu mama ke bu agak bukan nasa ke sekolah bukannya mamaku bukan kita dari rumah pulang ke itu nah ya mama nih bawa nih sini nih dari nah deh deh awa deh rừng cái bị lấy đây lấy vào sự deh दाखालिनिफ्रायनो शुटिं लागासिनो दंमोन लोगोफोर बिनिखायनो शुटिं खालामबाय थानायखाय भिडिअ बानायनो टाइम मोनाखैमोन आरो दा ब्लग भिडिअ बानायनो ओमफ्राय दा जोङो टाउनाव थांनो नागिरदों हाम्फैसो आंजों नै धनिष्कायाबो थांगोन धनिष्कानि दिनै खोमायाव माबा सुफ्लुंगोन आरो ना खोमा सुफ्लुंगोन बेनो गोबाव जाबायमोन खोमा सुफ्लुंनो मोनैया दिनै थांसै नै mana bilang
जों दा हेमन्त दानि पार्लाराव मोनफैयो आरो नैथिं दङ हेमन्त ब्रादारा ओमफ्राय इथिं बाजै दङ मा खालामबाय थानाय बाजैया मा खालामदों हा फेसियल खालामदो नै फिसाज्लाया दुगामारा नों मा जागोन आर्मि हा खेनायखौ नोंलाय माथो आर्मिनि बायदि सिनथारबाय ना मा नाम नोंना खिथादो हा मुसुर दालि मुसुर दालिसो मा नाम होननानै जोंहा धनिस्काया खोमा सुफ्लुंगासिगोन एबार ना ने ओं होनदो दे ओं होनलाय आं रोंथ'वाखैबा ना रोंथ'वाखैनो गाबगोनसो नामाथाय नोंसै दे आखैखौ गालांसै नोंसिनाव लाखिगोन हा लाखिगोन गेजेराव माबा सिन सुफ्लुंनाया माबे बारा गाहायद्रायावबो होना हा पिस्तल बायदिसो नामा गान गान पिस्तल बायदियानो दा नों गावगोन आगोलनि खोमा गावसै दे नोंनाव इयाव सुफ्लुंसै दै खालथाब आगोलनि बायदि गावगोन हमथारनांगोन नामा र माबा जानाय नङा ना आंसो मोनखादों मानसिया नङा दे नङा नङा होननायावसो दे ना खाथि मालांसो बिदि थांफैदों ने गेलेनायाव जाबाय नामा ओइलाय आराम नुबाय दा आयंआनो आयं बोराया मा खालामदों sorry Dhaniska sorry deh agiknya ini dadeago beda lah dada yang bakal pakai nih dada yang bakal pakai udah deh aku pakai dulu deh udah aku pakai deh dada yang bakal pakai udah deh ya bukan karena tadi ya nah Ma Dhaniska मा खालामदों हा नोंखौ आयंआ र' बे आयंखौ बे आयंआ नोंखौ हा नोंखौ बिजि थुदों ने खोमायाव नायला ayo अखा हाबाबो नै सिख्लाफ्रा हाग्रा फुगासिनो दं हाग्रा तामाम अखा नै ओमफ्राय आं बैयाव थांनो नागिरदों आरो ना औवारि मोनाव तामाम अखा नै वाटारप्रुफखा नालाय ओंखायनो भिडिअ बानायदों आरो आङो जेबो वाटारप्रुफखा नालाय मबाइला ओंखायनो जेबो जाया अखाबाबो आङो भिडिअ बानायदों ओमफ्राय रेनकट गानदों आङो केमेरायाव दै हाबबाथाय माने फुवा नुनो हागौ आरो ना नै सिख्लाफ्रा हाग्रा फुगासिनो नै ओरैनो हरब्रा एसे लाजिलायबावो नै हाग्रा फुगासिनो सकलमोना जानाव माइ गायनाया बिसोरनोमोन अखा हानायखायसो फुनो हादों बिसोरो सान्दुं दुंबाथ' फुनो हानाय नंलामोन लाजिदों सासे मोखां सानसुमा गैया न'आव हा न'आव बानायदोंदां खामानि मावाखै दा दिनै हाग्रा फुगासिनो हाग्रा
तामाम हाग्रा जाबाय आरोना अखा हानायाव हाग्रा फुबासो मोजां जायो नालाय माइफ्रा